दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय मावखुलि बड'फा हाउसआव जोङो प्रेस मिट खुंदों आरो बेयाव आंजों लोगोसे जोंनि गाहाय नेहाथारि खनेन्द्र बसुमतारी, लोगो आफादगिरि खोरोमदावारि, लोगो गाहाय नेहाथारि दिनेश ब्रह्म आरो जोंनि नेहाथारि बिथांमोनजों लोगोसे एबसुनि गासै बिबानगिरिफ्रा जोङो दङ। गुबै जिखिनि बाथ्रा बे बाथ्राफोरा जाहैबाय जे गोलाव समनि दुलाराय बर' फरायसा आफादनि जेफोर दाबिफोर दङमोन बे दाबिफोरखौ लानानै दिनै माखासे जोंनि दाबिफोरा आसाम सरकारनि जि केबिनेट बेयाव जिरायथुमनाय बे केबिनेट जिरायथुमनायनि गेजेरजों जाफुंसार जादों। गिबियावनो आङो आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो लोगोसे आसाम केबिनेटनि साफ्रोमबो मन्थ्रि बिथांमोनखौ आङो साबायखर बावदों। दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै, बर' रायजो राजानि जानानै थुलुंगापुरियाव आसाम सरकारनिफ्राय माखासे बेयाव जौगानायनि वेलफेयार अफ बड'लेण्ड डिपार्टमेन्टनि गेजेरजों रां अनसुंथाइ हरनाय जादों आरो आसामनि केबिनेट जथुमनायनि बे हाबाफारिजोंनो लोब्बा लाखिनानै दिनै फुंबिलिनि 8:30 बड'फानि फबनाय जायगा जोंनि बिबार बावो आरो लोगोसे बिथांनि मुसुखायावबो बिथाङा बिबार माला गानहोयो। लोगोसेनो जि अल रिलिजियास प्रेयार जे हाबाफारि दङमोन बेयाव गोजोननि थाखाय आरो आसामनि गासैनिबो मोजांनि थाखाय बिथाङा आर'ज गाबो आरो बे हाबाफारिजों लोगोसे बिथाङा मेडियानि गेजेरजों आरो बेयाव नुजाथिनाय बाहागो लानाय गासै सुबुंफोरनि गेजेराव दुलाराय बर' फरायसा आफादनि गोलाव समनि जि दाबि दङमोन, दुलाराय बर' फरायसा आफादा बड'फानि जोनोम सान 31 मार्चखौ फरायसा सान हिसाबै जों फालिबोदों आरो जोङो आसाम सरकारखौ जोङो दाबि होबोबाय थादोंमोन जे बड'फानि जोनोम सानखौ स्कुल, कलेज, इउनिभार्सिटि बा अफिस, कर्ट काछारि बन्द। फरायसा सान 31 मार्चखौ फैगोन बोसोरनिफ्राय आसाम सरकारा आसाम नाङै भाबै फालिगोन होननानै बिथाङा फोसावदों आरो बे जोंनि थाखाय मोनसे गोग्गाथावना आरो गोजोनथावना मोनसे रादाब आरो बे मोनसे जारिमिनारि मोनसे सिद्धान्त होननानै जों बुंनो सानो आरो गोलाव समनि जे जोंनि मोनसे मर्यादा बा मोनसे रिकगनिसन जों दिनै बे हाबाफारिनि गेजेरजों मोननो थांखि बायदिनो गोबांथार थांखि आसाम सरकारा सरकारि भाबै माखासे थांखि आजावदों आरो बे थांखि आजावनायनि गेजेराव मोनथाम थांखिखौ जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' माहारिया जिखौ दाबिबोदों, बर' थुनलाइ आफाद आरो जिखौ सरकारजों सावरायबोदों, जाय जेंनाफ्रा सुस्रांजायाखैमोन बे जेंनाफोरखौ दिनै सुस्रांजानायखौ जोङो नुनो मोनबाय आरो बेखौ नुनानै जोङो जोबोद गोजोननाय मोनदों आरो बे मोनसे बर' हारिनि गिदिर मोनसे एचिभमेन्ट होननानै जों बुंनो सानो। खारन थाखो 1निफ्राय थाखो 10 सिम बर' बिजोंजों होन मादार टां मिडियामजों फरायनायनि बे मोनसे बेबस्था खालामना होनांगौआ सरकारनि दायित्व आरो बे आरो दिनै आसाम केबिनेटआ हायार सेकेन्डारि फार्स्ट इयार आरो सेकेन्ड इयारखौ सारा आसामनि बर' मिडियामनि हाई स्कुल, जेराव सिंगल बर' मिडियाम हाई स्कुल दङ, जेराव मिक्स मिडियाम हाई स्कुल दङ, जेराव मिक्स मिडियाम हायार सेकेन्डारि दङ, माने क्लास 10 सिम मिक्स मिडियाम आरो हायार सेकेन्डारि बे गोबां माखासे जेंना नुजादों। पस्ट क्रिएशननि बेलायाव, एपइन्टमेन्टनि बेलायाव बेयाव रस्टार सिस्टेम खालामनानै होदों। बर' डिपार्टमेन्टआव बर' मानसियाल'सो साख्रि मोनो, खारन बर' मानसियाल'सो मास्टार डिग्री खालामो बर' डिपार्टमेन्टआव। दा बेयाव एससि, मालाबा ओबिसि, मालाबा आनरिजार्भ खालामनानै होयो, जायनि थाखाय एसटि प्लेनाव सासेल' मोननानै साथाम साब्रै मानसिया बन्सित जानांगौ गोनां जादों आरो गोबां पस्ट क्रिएशन जानानै दिनै बर' डिपार्टमेन्टनि कलेजनि पस्टफोरा भेकेन्ट जानानै दङ। केन्डिडेटआ गोबां, एप्लिकेन्टआ गोबां, खिन्थु बे बर' जोंनि केन्डिडेटफ्रा जायफोर दिनै माने एप्लिकेन्ट जानानै दङ बा साख्रि नागिरनानै दङ, बिथांमोना साख्रि मोननायनि लामाया दिनै गेवबाय। बिनि अनगायैबो 6.3 बिटिआर सुक्तिनि जि दफा दङमोन बे दफायाव स्कुल, कलेज बेखौ प्रभिन्सियेलाइजेसन खालामनायनि बाथ्रा दङ आरो बे स्कुल, कलेज प्रभिन्सियेलाइजेसन खालामनायनि आधारावनो दिनै बिटिआरनि 26 जि माने कलेज दङ, जों जेखौ प्रभिन्सियेलाइज खालामनो थाखाय दाबि होदों, बे 26 कलेजनि मादाव 10 खान कलेज माने गं 10 कलेजखौ गिबि खेबनि थाखाय प्रभिन्सियेलाइज खालामनो थाखाय आसाम सरकारा दिनै केबिनेटआव थांखि लाबाय
आरो आथिखालाव मोनबा जिल्ला बिटिआरआव मोनबा जिल्लानिफ्राय गंजि कलेजा जाग्रोसिगोन आरो आद्रा थानाय कलेजफोरखौबो फेस मेनाराव सरकारा खालामनांगौ बे जोंनि दाबि दङ आरो कलेजा जोबनायनि लोगो लोगोनो जुनियर कलेज हायार सेकेन्डारि हाई स्कुल एमइ स्कुल आरो एलपि स्कुल गासै जोंनि स्कुल आरो कलेजफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनायनि जे पर्यायक्रमे जे प्रभिन्सियेलाइज खालामनायनि भेन्सार स्कुल आरो कलेज अथरिटिफोरनि गेजेराव गोनो गोथो बा बेले बेजे जानांगौनि बाथ्रा गैया होननानै आं सानो बे फेस मेनार जालांगोन आरो जोंनियाव बेबो दाबि दङ जे कार्बि आंलंनि माखासे कलेज जेराव ट्राइबेल स्टुडेन्टफोर फरायो लखिमपुर धेमाजिनि माखासे कलेज जेराव ट्राइबेल स्टुडेन्टफोर फरायो बे कलेजफोरखौबो प्रभिन्सियेलाइजनि आवथायाव लाबोनांगौ आरो बे लिस्टफोरखौ जमा होनाय जाबाय दा बेखायनो बे गासै डिसिसना मोनसे हिस्टरिक डिसिसन आरो आसाम केबिनेटआ सप्तायाव खनसे जायो गोबां डिसिसन फैयो बे सरकारनि मोनसे गतानुगतिक रेगुलार बिथांमोननि मोनसे प्रक्रिया नाथाय क'क्राझाराव जानाय बे केबिनेटआव बर' हारिजों बा दुलाराय बर' फरायसा आफाद बर' थुनलाइ आफादजों दाबि जानाय बा खावलायजानाय जेफोर दाबिफोर दङमोन बे सुस्रांजानायखाय जोङो आसाम सरकारनि गिबि मन्थ्रि बा आसामनि गिबि मन्थ्रि मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो बिथांमोननि केबिनेट मन्थ्रिफोरखौ जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय गोसो गोरबोजों बर' माहारिनि जानानै आरो बर' रायजो राजानि जानानै फिन खेबसेबाव जों साबायखर बावदों मिजिंथिदों आद्रा थानाय बिटिआर सुक्तिनि गासै दफाफोर आरो गुबुन गुबुन जेंनाफोरा उननि समाव गोख्रैनो सुस्रांजागोन आरो बेखिनि आसा आरो मिजिंखौ जोङो लानानै उननि समाव सरकारजों जोङो सावरायबावगोन सरकारखौ नारसिनगोन आरो सरकारनियाव जों दाबि लाखिगोन गोजोन्थों सिमा बारायनाय आरो जाबख्रांनायनि सायाव केबिनेटआव जेबो डिसिसन लानाय जायाखै बा सावरायनाय जायाखै बेनि सायाव बे बाथ्राया जोङो जोंनि जिखिनि एकर्ड इमप्लिमेन्टेसननि जि मिटिं जायो बा आसाम सरकारजों एकर्ड सिगनेटरिफोरजों मेल जायो भारत सरकार आसाम सरकार बिटिआर सरकार आरो सिगनेटरि अर्गेनाइजेसन एबसु एनडिबिनि गेजेराव बा इउबिपिनि गेजेराव जेब्ला मिटिं जायो जों बिनि सायाव डिसकासन खालामबोबाय थादों आरो डिसकासना कन्टिनिउ जागासिनो दङ बाथ्राया जाहैबाय जे मोनसे कमिसन दानानै होदों कमिसना रिपर्ट होनो गोनां आरो कमिसना खोब गोख्रैनो रिपर्टखौ साबमिट खालायगोन आरो पलिटिकेलिबो गिबि मन्थ्रि लेभेलाव बा भारतनि हम डिपार्टमेन्टनि माने हम मिनिस्ट्रि लेभेलाव बे बाथ्राखौ लानानै सिमा बारायनायखौ लानानै मावफुंनांगौ होननानै जों दाबि होदों सावरायबाय थादों दा बेखायनो बेयाव माखासे टेकनिकेल जिहेतु बाथ्राफोर दङ आरो गोबां माखासे इसिंनि हाबाफारिफोर मावनो गोनां दङ उननि समाव थारैनो बे केबिनेटआव फैगोन आरो जि सानखालि फैगोन रायजो राजाया बिनि सायाव गुवारै आरो गोथौयै बयबो बुजिनो मोनगोन दाबि आरो खोलाहा फारसे थानाय माखासे जोंनि थाबोनाय गामिफोरखौ सोसननायनि जि दाबि बे दाबिफोरखौ लानानै जों खामानि मावगासिनो दङ आरो कमिसनाव जोंनि सासे लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारिया जिहेतु दङ बिथाङाबो कमिसननि सिङाव थानानै हाबा मावदों आरो दुलाराय बर' फरायसा आफादा पलिटिकेल लेभेलाव बेखौ लानानै जोङो जोंनि जिखिनि डिसकासन आरो जोंनि प्रेसार बिल्डिं बे कन्टिनिउ सोलिगासिनो दङ आरो खाफाला सानसे समाव माने गेवगोन आरो जोंनि गासैबो लुबैनाय बे जि सिमा बारायनाय हाबाफारिया गोख्रैनो जाफुंसारगोन आरो जाफुंसार महर मोनगोन होननानै जोङो